Hello guys. नोंथांमोनखौ बे सानजौफु समनि गोजोन बार बारनायजों बरायहरनाय थाबाय आरोखि। ओंखाम उखैनाय मोनबाय जों दा ओंखाम जाना लाग्रोनोसै। बेनो जाहैबाय ओंखामानो आंदा फैया। फाइनालि सफैबाय। दिनै जोंहा सुटि नालाय जों माने बेरायनो थांसिगोन आरो बेरायनो थांनानै दा माबा माबि माने दा मिथिलांसिगोन जों मा मा खालामगोन मा मा लाबोगोन दा नायदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर चलो हिन्जावफोरनि नामा बै साइडना हिन्जावफोरनि हौवाफोरनि एक्सुवेलि लोगोफोरजों शपिंसो खालामनो फैदों आरोना गस्ला सि लांनो फैदों दा जों गस्ला लाखांबाय लंपेन्ट लाखांबाय आरो दा जों जुथा लानो नागिरदों आरोना नायफैबाय नों बेसेबां 2000 थइस दागालै होननाया 2000 Once more! Once more! Once more! सोनायलाय देलाय मानो मोना जागोन रा सोनाय गानफेराखैलै आं मोजां मोनो दा थाबायनो जेबो साया फाग्ला देनां हाबायाव गाननांगौनि खोथा दं फाग्ला हाबायाव लाथ'ले लाथ'ले देना हाबानिसो नायथ'दोंमोन हाबायाव बिदिखौसो गाननांगौलै नै हाबायाव लहानि सेरलाय लालाय दे लहासो नै मालिक बस बहुत हो गया आज तो इस बात का फैसला कर ही डालते हैं कैसा फैसला सीधे चलते हैं मुच्छड़ के घर फिर और फिर मुच्छड़ को बोलते हैं कि नाव वापस करता है कि नहीं फिर मुच्छड़ बोलेगा कि नाव वापस नहीं करूंगा तो हो गया ना फैसला गांबा जागोन दा आदाया थाङालै आंनिबो दङ बिदिनो आंनिबो दं गुरै ना जुथाया 이것도 뭐 할래 생각해 그냥 말이잖아. 신데라 나이 말아 신데라. 신세 수치. 또 내가 근데 있잖아 말이지. 그러나 지금 내 지금 옷 하나로 가는 일로 있어. 라마 잡아 가는 거 내가 내 신호가 가는 있어. 신수. 네 그. 좀 집에 가는 거. 저기 내비 시간 너무 싫어. 네, 여기 사진 있네. 그래 돼야 사진 있네. 뭐 비싸. 내 비싸. 정말 어울리다. 내가 비싸.
Adam bara lagu kalau sini lah. Wow. Mansik di belakang kasih nih. Nih jom, mansik di belakang kasih nih. Kayak gini mah. Kerja ya. Ini kerja macam apa nih? Kerja. Kerja pun sama betul nih. Udah, udah. Đây cái này phải xuống này, cái phải xuống này vào vào. Nó là đây rồi.